खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि निसिमा बिया बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माया दिनै थुंगेबाय नंगौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा बिया बाथौ गौथुमनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों आमटेका आमलायगुदियाव थानाय बाथौ थानसालियाव खुंजानाय बोसोरारि जथुम्माया दिनै थुंगेबाय निसिमा बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि परेश बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला सानथामनि हाबाफारियाव बर'नि गोनांथार आयदाफोरखौ बिथा खालामनानै दोरोङारि दिन्थिफुंसालिबो लाफानाय जादों जायजों बर'नि गोमालांनो हमनाय दोरोङारिफोरखौ बयबो नायनो आरो मिथिनो मोनो होनना फोरमायदों आफादगिरि बिथाङा बिनि अनगायैबो हाबाफारिनि जोबथा हाबाफारि गेवलां मेलाव बियाबनि गासै 80 गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बाहागो लागोन होनना फोरमायदों बिथाङा जोङो सानथामनि हाबाफारिजों जों बाहाय गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों माने दिनै जोबथा सान जाफैबाय जोंहा गेवलां मेल दङ दा बे सानथामनि हाबाफारियाव जोङो बिसेसकै जेरैहाय बाथौ धोरोमजों लोब्बा थानाय जे माखासे हाबाफारिफोर बेखौ जों बोरैहाय साबना हामना खालामलांनो हायो जोंनि ट्रेडिशनेलफोरखौ जोङो बोरै फोथांनानै लाखिलांनो हायो जों बेखौबो देग्लाय मोजाङै दिन्थिफुंनो नाजानाय जादों दा बेवहाय बर'नि दोरोङारि माखासे आगजुफोर आरो दिनै थांनानै थानायाव बर'आ दिनै मावनाय दांनायनिफ्राय लानानै बिनि हारिमु दामनाय देनाय जोङो मा बाहायो जोंनि फोथायनायफ्रा मा जों बोरै मावनानै जायो मा बाहायो जोंनि संसार जानायाव दा बेफोर गासै दिन्थिनायफोरखौ जोङो बाहाय दिन्थिनो नाजानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि धोरोमजों जिहेथु समाज फोसाबनायनि बाहाय लोब्बा दङ समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ दा ओंखायनो जोङो थांनाय जे साननैनि थान्दैमेलनि जथुम बेवहाय जों गोबां माखासे हाबाफारि लानानै बे जोंनि समाजाव सोलिनाय माखासे गेना गोरोन्थिफोर जेरै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर बेफोरखौ जोङो बोरैहाय होबथानो हागोन बोरै जोङो खौसेयै आवगायलांनो हागोन जोङो समाजखौ बोरै गोजौ फारसे लांनो हागोन जों बिनि फारसेबो जोङो सावरायनानै थांखि लानाय जाबाय जाहाथे जोङो गासै बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो मुलुगाव जोङो बाथौआरिल' नङाल'सेनो गासै सुबुं माहारिफोरखौ लानानै जों बोरै गोजोनै खामानि मावलांनो हायो जोङो जौगानो हायो दा बिनि फारसेबो जोङो सावरायनाय जादों दा एसे उनाव जोंहा गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोंनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो खुंफुंलांनायाव फैबाय आरो दा मोनाबिलियाव जोंहा थाखानाय जोंनि दोरोङारि जे खेराइ फोरबो बेखौ दायो खुंफुंनाय जागोन मोनाबिलिनि समाव आरो बिदिजोंनो जोंनि बे 37थि बोसोरसालिया जथुम्मा बे हाबाफारिया जोबलांगोन